हेल' लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल आंनि चेनेलसिम नोंथांमोनखौ गोदान भिडिअ गासैखौबो बरायफिननाय जाबाय। स' बेसेबांबा गोबावनि उनाव खमसे खम मास मोनसेसो जाबाय आं बारियाव फैयैया। दिनै भिजिट खालामनो नायदों। माखासे हाग्रा जाना दं, ओमफ्राय सिबिं माखासेया बारनो हमबाय। नोंथांमोन देखायनो आङो नैबेफोरो सिबिं माखासे बारनो हमजोब्बाय। जेनेबा ओरै लारि लारि सिबिं गोजा। दाखालि साननैसो फैयैनि मोनसे रिजन दं। बेयाव माखासे बैयाव मानसिफोर गामिनि मानसिफोरा माने मोसौ बोरमाफोरनि थाखाय गांसो हानो फैयो। स' नैबेफोराव मानसिफोरा गांसो हानो फैयो ओरै। स' गांसो हानायाव मा जादों, सासे मानसिया माने इयाव सिगांनिफ्राय थानाय माने स्नेक जिबौनि माने दाउदै नामा ओरै गाफ्रुदो ओरैबायदि सामथिं। बेनिखायनो गिनानै माने फैथ'नाय जायाखैमोन माखासे टाइमाव। सिबिं माखासेया दाखालिसो गायनाय सिबिं माखासेया बारनो हमबाय, ओमफ्राय माखासेया लेमग्लायदो। नोंथांमोना नायनाय दाखालि साननैसो अखा हादोंमोन। अखा हानायाव नै माखासे लेमग्लायदो, बेफोरबो लेमग्लायदो। ओमफ्राय माखासे नै बिदि लेमग्लायदो, सिदा लाइनाव लेमग्लायजोबनानै दङ। सिबिङा किसुमान थाइबायानो, गोरलै गोरलै थाइदो। नोंथांमोननो देखायनो आङो बेफोर सिबिङा नायबावनोसै आरोबाव मा जाना दं बारिनि गेजेराव। खाथाया मानसिजों समान समान जाजोब्बाय माखासे। ओमफ्राय जिं जिंनिया दाखालि बार फैनायाव गोग्लैजोबदों। भेन्दि नायनो भेन्दि जाथाराखै, बोराय भेन्दि। बोरायखौथ' जाजाया, जेनेबा बिफाङा बोराय, फिथाइ गोरलै गोरलैखौ नागिरनानै जानोसै। थांनाय बोसोरनि बायदि एबारबो फान्थाव गायबायानो, जेनेबा फिसा फिसा। नोंथांमोन देखायनो आङो फान्थावा नै बेबायदि देरबाय। फान्थावनि फिथाइ मोनजानो एसे टाइम दंबायो। भेन्दिखौनो खागासिनो आङो। सिबिंजों लोगोसे सबायबो फोदोंमोन। सबाया माखासे फुनो हानाय जासिगोनानो। जेनेबा नोंथांमोननो देखायनो आङो नै आंनि उनावबो नायनो हायो, माखासे दङ। ओमफ्राय ओरै नै बे साइडआवबो सिबिं दं। सिबिंजों लोगोसे सबायबो फोदोंमोन। सबाया फुजासिगोनानो, मोनफा मोननै मोननायबो दं। सिबिङा बेफोरबो एकदम बारजोब्बाय आरो माखासे। बेयावबो बेबो गोदानसो, थालिर गायनाया बिखिजा गोदानसो गायनाय जादों जेनेबा। ओमफ्राय नैबे लाइननिया फुरा सबाय गोजा। सबाय बिमा माखासेया अलमस्ट राजोब्बाय। दा एफा एनै ओरैनो बारफुनायबो दं। जेनेबा सबायफ्रा अलमस्ट राजोब्बायानो। नै बेफोरबो राबाय, बेफोरबो राबाय। नैबेथ' पुरा राबाय एकदम। सबायखौ जाना नायनोसै माबायदि। केमेरामेनबो गैया नालाय हारसिंनो खालामनांगौ, हारसिंनो जानांगौ। राबाय, फुजासिगोन सानसेबावबा। ओमफ्राय नै बे साइडखिबो दं एसे फैनांगौ। नैबेबो रायजोनि फुख्रि, जेनेबा बेयाव दैज्लाङाव ना सेनार गाखोयो, बारो। बेनिखायनो बेयाव मुस्रि होना दोननाय जादों, मोनजाबाय थानाय बायदि। फान्थावनि फुलिया बेफोरनो, बेयावनो जावायनाय जादों फान्थावनि फुलिखौ। ओमफ्राय गायनोबाथाय बेनिफ्राय फुनानै लांनानै गायहैबाय आरो।
आदसा बेयाव नुवाखैमोन ना इयावबो बानलु सिब्र' बानलु फाग्ला गायनानै दोनदो थाइबायानो माखासे नै माखासे थालिरफोराबो फिसा फिसायैनो गेदेर जाजोब्बाय थरसो मोनलाया साननै साननैयावनो थालिर माखासेया देरो भेन्दिखौ आखायाव लाबाय लामाफोराव प्लास्टिकफोर मोनबा प्लास्टिकआव सोना लांगोन बेयाव मुलि सुलि होनायनि माखासे प्लास्टिक थानांगौ बायदि आंनि मोनसे साननाय नायनोसै मोनबा लांसै नङाबा पकेटाव सोना लांसै नैबे जोंनि माइ माखासेयाव फोथाराव ओरैबायदि ना दं बेयाव बे आंनि खिथु उनखिजा सानैसो मानसि ना बोनबाय दं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ थाम्स आप लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअखौ आपल'ड खालामबानो सबसे फार्स्टआव नायनो मोनो गोजोन्थों जै बर' हारिनि